लोगोफोर फैलायबाय आं दिनै मोनसे फिसा भिडिअ लानानै बे जाहैबाय नै गरम बाजाराव जोंहा माने बेयाव नायल' जाल' मोनसेल' माने फुटपाथ माने मा होनो बेखौहाय साहा हटेल आरो दखान होग्रा बे जाहैबाय जोंहा आदा आरो बाजै माने आदा आरो बाजै बिसोरजों दा एसे रायलायगोन आङो सानैबो माने एकदम जरा जरा गावलाय खाथारा माने एसे गावलायबानो दाय जायोनो माने अबा साइडआव एसे थांबानो दाय जायो एसे साइडआव थांबानो दाय जायो मथे हौवाया एसे गोजानाव थांबाथाय दाय जायो मथे हिनजावाबो गोजानाव थांबाथाय दाय जायो आरोखि बेनिफ्राय माने बेसे गोबाव जाखो बिस्राबो बे हटेलखौ होनाया बेनिफ्राय आरो बोरै बोरै जे सोलियो बेखौबो एसे मोजां रायलायनोसै आङो सिगाङाव बिनि सोमोन्दै बे एसे भिडिअ लाना फैदोंमोन आं क्लिपबो एसे बारा गोलाव नङा आरो एसेल' लाबोदोंमोन दिनैहाय माने फुल भिडिअ लाना फैबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै आरो शुक्रबार जोंहा जाहैबाय माने मिमां हालामाव शुक्रबार हाथाय मोनसेल' गिदिर जायो बे ओरैजाय जोंहा मा थाबाय बियो सिलुंफोरावहाय आरो ना गोदो जों उन्दैनिफ्रायनो दासिम बिराद गिदिर जाबाय आजिखालिथ' मोसौ बेफारि बिराद नै आदायाबो मोसौ फायखारि बिबो आदाया खै बोसोर जागोन ना मोसौ बेफार होनाया 22 बोसोर ना आगोलथ' 22 बोसोर जाबाय आं 22 बोसोर होमबा आवगायनाय दिनैनि माबायदि बिजनेसफ्रा दिनै एसे सोलिना मोजां गाज्रि गेजेरावनो आदाखौ निसय नुबाय जानांगौ बिथांमोन गामियाव आं दाख्लै थांदोंमोन आरो बिथांमोन गामिनि मोनथाम मोनब्रै आं भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय बै जा सासे बे आं थांफानोनो मा जाहैबाय माने फुटपाथ जा बर' दखान मोनसेल' नालाय बेनिखायनो बेयाव जेसेबांखिनि बर'फोर फैयो बेयाव ज' जानानै बायदिसिना रायलायो आरोखि बिसोरो जानाय रायलाय मिथिया आं दिनैसो नुदों आं बिसोरखौहाय खिन्थु जों जेसेनो फैयो बेयाव फैयो आरोखि ओमफ्राय दिन्थिसै आं मा सावो बेखौ नङा होमबा फार्स्ट टाइम दखान मालिका माबा मोलेलेसो नङालै खोमसिसिनो मा लाखो नोंलाय सिंग्रा नोंना बहानि नङा ओं माजलबारियाव आयु माजों फैनाय नोंलाय थमथमजों बे हाथाय जाफैदों हाब एथ' गोजानाव जाफै हाथायखौ ओजों खाथियाव गैया सोरना आंना माबायावसो आंना गोजौआवसो नङा एथ' माबायावसो एथ' गोजानावसो जाफैयो खाथियाव गैया हाथाय गैया खाथियाव गैया खाथियाव खै किल'मिटार जायो जरागामिनिफ्राय ओमफ्राय बिसोरलाय मानो फैबाय थायो नोंसोरलाय बेयाव सिंग्रा जानो बे बाजै लफानि एखे गामिनि हाब ओमफ्राय नोंसोर एथ' हटेल थाना बेयावलाय मानो हाबफैगोन नोंसोरलाय बेलेगावथ' हाबनो हायोना बर' नालाय आदसा एबार आं सावनायखौसो दिन्थिजे हरदो मादैयासै आंना साइड हरदो नों जिरायहैदोब्रा थांसैबो औ थमथमजोंसो आयै आजिखालि थमथम ओंखारा बिराद माबा जाबाय नै बिसोरनो जाहैबाय दखानिफ्रा बे जाहैबाय एक्टर आरो बे जाहैबाय एक्ट्रिस दै नायना लादो माने एक्टरा एसे गोजानाव थांबाथाय एक्ट्रिसा दाय जायो ओमफ्राय एक्ट्रिसा एसे गोजानाव थांबाथाय एक्टरा दाय जायो ओमफ्राय बाजै नोंसोर खै बोसोर जाखो खोन्थादो 17 बोसोर आयौ मा मोनजायो मालपुवा मोनजायो सिंग्रा मोनजायो पुरि मोनजायो औ बेदर मोनजायो औ सा मोनलोङो औ ओमफ्राय मा होनदों बेयावहाय मा होनो खैथानिफ्राय खैथासिम 5:30निफ्राय 8थासिम मालाबा बाराव बन्द थायो नामा खिन्थिदो एसे देवबाराव बन्द थायो देवबाराव मानि थाखाय बन्द गिर्जायाव थाङो गिर्जायाव थाङो आदसा ओंखायनो माने नोंसोर बन्द खालामो आरो ओइ आदा नों गोदो होजेनबा बेफोरबायदि सावनो रोंना रोङामोनलै गोदोलै फार्स्ट फैजेनबा रोङामोन ना सोरबा रायोमोन नामा नोंखौ जायाखै होननानै राया बेनिफ्राय दायो नोंना न'आव खोन्थादो बेसे गोजानाव 3 किल'मिटार माजों फैयो नोंसोरो थमथमजों फैयो बाइकजोंबो ना आदसा ओमफ्राय दायो बेखौहाय नोंसोरो मालाबा गारगोन सानो ना बे बिजनेसखौहाय हटेलखौ औ बिदि आरो ना ओमफ्राय बेयाव नोंसिनाव मा मानसि हाबफैब्रा सोब जाथियानो फैयोना ठीक আছে आं बिराद खामानियाव बेस्थ' ओरैनो सासे गोलोमदै हुगारखो ना माखोथाय दाना हारसिं मोजां एसे रायलायनोसै बे जाहैबाय जोंहा लेगासुंनिनो जा आदा बाजैया जोंबो माने गोदो 2013 सननिफ्राय आङो बे जायगाखौ नागारदों जेब्ला आङो 2008 सनाव बे गगामुग टाउनाव थायोमोन अब्लानो जोंहा आदा आरो बाजैमोना दंखायोमोन ओमफ्राय दिनैसिम माने 17 बोसोर ना मा जाबाय होन्दों दानि आदाया बेयाव आं नैखौल' मोनसे लैखो खालामदों आरो ना जेसेबांखिनि जोंनि बे आं दहायनो बुंदोंमोन ना गगामुग एरियायावहाय जोंनि एरियायावहाय मोनसेल' गिदिर हाथाय जायो होनना बुंब्ला बे जोंनिफ्राय शुक्रबार हाथाय बे जाहैबाय जोंहा
गगामुग मेन टाउन ओरैजाय खोलाहा दुखुवा र'डआव थांनांगौ सिलंपुर होननायावहाय सोरबाफ्रा जुदि मोसौ हाल जुदि नांगौब्ला माने बायनानै लांफैनो हागोन बेयाव माने गासिबो आजिखालिथ' माबा रसिद फसिद ना मा बायदिसिना बेफोरबायदि जायो आरोखि बेयाव नों होनानै बायनानै लांनो हायो आरोखि सोरबाफ्रा जुदि हालौनो जुदि मोसौ नांगौब्ला आरोना इनिफ्रायथ' आरो आजिखालिथ' मा जाहैबाय फायखारिफ्राबो गारि गुराजोंसो लाबोसै गोदो नङाबा होना लाबोयोमोन आजिखालि बिराद सहज जाबाय आरोखि आं बेखौ बुंला ओमफ्राय दायो मा जाहैबाय नैबे जोंहा आदा आरो बाजैया आं दानि रायलायना बुंबाय बिथांमोनहा बेयाव जेसेबांखिनि जोंनि ओरैजाय अबेबा साइडनिफ्राय बर'फोरानो फैयाथों मानो बिथांमोननि नैबे हटेलाव जिरायनानै बा जानानै बा टाइम पास खालामनानै थाङो आरोखि जाला लोंला खालामनानै बिथांमोनहा मा जायो बिसोरनाव माने फुं समावहाय फुरि मोनो आंबो फार्स्ट समाव बिराद जायोमोन फुरि ओमफ्राय सिंग्रा साहा ओमफ्राय बिदिनो बायदिसिना मालपवा सालपवा बानायो आरोखि आदामोनहा सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला जाफैदो आदानाव आरो साहायाबो मोजां बानायो माने जों लोंबाय थाखायो आरोखि बेखौनो आं दिनैहाय फिसा मोनसे भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि सिगाङाव बे जाहैबाय जोंहा गरम बाजार ओरैजाय स्टेसनाव थांग्रा रड खाथियावनो आरोखि नामखौ आं मिथियालै मा नाम होनोथाय मालाबा नोंसोरो फैयोबा मिथिगोन ओरैजाय स्टेसन रड ओरैजाय थांग्रा खाथियावनो खाथार ना बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय फिसा भिडिअ लानानै अके बाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय